MLA MP जाया मन्थ्रि जाया आं गावबुराबो जाया बिदि बुंखादोंमोन खिन्थु रायजो राजाफ्रासो जबरदस्त प्रमद बर'खौ चिफ बानायदों दा बिथाङा फैगौ बाराव चिफ बानायाब्लाबो देरहा होआब्लाबो जेबो अरजाया बेसेबा मोजां प्रमद बर'आ दा नैबेबायदि मोनसे माने रेटरिक खोथाया दा बेखौ बुंनानै बिथाङा दिनै रायजो राजाफोरनि मोनसे सेम्पिटि आदाय खालामनो नागिरदों बिथाङा मिन्थिखानाया मोजां बिथांनि जि राजनैतिक केरियार बे राजनैतिक केरियारा आरो गैला जे गोदै गोदै बुंनानै माने थाइजौ गोखैखौ जेरैबायदि फानदोंमोन बिथाङा गोदै साननानैनो रायजो राजाफ्राबो बायफ्लांदोंमोन भट होदोंमोन बिथांमोननो दिनै भट मोननानै बिथाङा चिफ जानानै जेरैबायदि कमिटमेन्ट होदोंमोन बे कमिटमेन्टखौ लाखियाखै बेखायनो रायजो राजाया बिनि प्रति दा आरो माबा जाबाय आस्था गैला अनास्था जाबाय दा बेखायनो बिथाङा बेखौ मिन्थिखानायनिसो खोथाखौ बुंदों बिटिसिआव इउपिपिएल सरकारा माबायदि खामानि मावदों होननानै बुंदों नोंथाङा माबायदि खामानि मावनो हादों आं नोंथांनि मिडियानि थ्रुयै जास्ट बेखौल' सोंनि रायजो राजाफ्रानो फिनगोन बयबो फिनगोन जे बिपिएफनि 15 बोसोराव जि लामा बानायबाय बिनिफ्राय गोदान अबावबा 10 किल'मिटार 20 किल'मिटार लामा बानायनाय मोनसे खोन्था जों बानायनाय कलेजनि बादै गंसे कलेज बानायदेरबाय बेखौ खोन्था जों बानायनाय इउनिभार्सिटिनि बादै मेडिकेल कलेजनि बादै अबेबानि बादै माबा मोनसे बानायदोंब्ला खोन्था जोङो बिटिसिखौ खावब्रै खालामनानै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव रानदों आरो बिपिएफआ गसाइगाव मोनसे डिस्ट्रिक्ट जानांगौ भेरगाव मोनसे डिस्ट्रिक्ट जानांगौ तामुलपुर मोनसे डिस्ट्रिक्ट जाबावनांगौ होननानै जोंहा पार्टिनिफ्रायनो दाबि दंखायोमोन दा दुखु गोनां खोथाया जाहैबाय बिथांमोनहा क्लेम खालामदोंमोन जे जोङो तामुलपुरखौ मोनसे डिस्ट्रिक्ट बानायनो हाबाय नाथाय दुखु गोनाङा बेनो जे इउपिपिएल बानायबाय होननानै बुंनाय बे तामुलपुर डिस्ट्रिक्टखौबो दिनै दानजाबफिनबायसो बिथांमोना होमब्ला मा दंबावो बेसेबां लासिंसिं प्रमद बर' हाथाव बिटिसि बासाव अभियाननि गेजेरजों नोंथांमोना बिटिसि खुंथायआव फैनो हागोन सानो डेफिनेटलि फैगोन दिनै जोङो स्ल'गान होदों रायजो राजाफ्रा बेखौ खोनादों रायजो राजाफ्रानो सिद्धान्त लाखाबाय बिथांमोनहा थिरांथा लाखाबाय जे फैगौ इलेक्सनाव प्रमद बर' एबा इउपिपिएलखौ खुनु सत्तेव बिथांमोनहा आरोबाव भट होनानै देरहाहोनायाव गैया ओंखायनो अट'मेटिकेलि फैगौ इलेक्सननिफ्राय प्रमद बर' आरो इउपिपिएलआ बिटिसिनिफ्राय हाथाव राजनितिनिफ्रायनो हाथाव जागोन बे सैथ' मोनफ्रोमबो बिपिएफ ब्लक कमिटिनि नोंथांमोननि हान्जा सुरनाय हाबाफारियाव रायजो राजाफोरा लैहोर ओंखारबोना नोंथांमोनजों जोगदान होदों बे समाव नोंथाङा गोजोननाय फोरमायो जोंथ' बिपिएफआ जाहैबाय रायजो राजानि समर्थन गैयाब्ला खुनु राजनैतिक दला थावरिनानै थाया दा बिपिएफआ आगोलाव जेरैबायदि खामानि मावदोंमोन बेखौ बयबो दिनै गोसोखांदों गेजेराव इउपिपिएलआ उमुक मावगोन थुमुक होगोन होननानै थाखा फैसानि बायदिसिना स्किमनि मानसिफोरनो मोनसे लालसा देखायदोंमोन बे लालसाखौ लब जानानै मानसिफ्राबो भट होदोंमोन खिन्थु फैयै नुबाय सरकार दानायनि उनाव बिथांमोनहा गावसिनि जि खोथा होदोंमोन बेखौ जेबो मावफुङाखिसै ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिबाय जे गोजामानो मोजां गोजाम माने बबे बिपिएफ गोदाना बबे इउपिपिएल थ' दिनै रायजो राजाफोर साफ्रोमनावबो सों गोदाना मोजां ना गोजामा मोजां होननानै जुदि सोङोब्ला बयबो बुंगोन गोजामानो साबसिन गबिन्द बसुमतारीनि बुंनाय माने बिपिएफ सरकारा 17 बोसोराव बेसेबां खामानि मावदों बेखौ इउपिपिएल सरकारा 2 बोसोरावनो मावदों होनना बुंदों बेनि सायाव मा बुंदों बेखायनो जों सोंगासिनो दङ 2 बोसोरखौथ' बाद हो मा मावखो प्रमद बर'आ मोनसे खोथा बुंदोंमोन जे जोंनि सरकार जानानै दान मोनब्रै मास मोनब्रैयाव जों जेरैबायदि जौगानाय खामानि मावगोन बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बेखौ नुनानै बागदावगोन होननानै बुंदोंमोन बिथाङा आरोबाव बुंबावदोंमोन जे 2 बोसोरनि उनाव मानसिफ्रा सुइजारलेण्डआव थांनांला सुइजारलेण्ड होननानै बुङोब्ला गोमो गोथां गुफुर बायदिसिना बिबार बायदिनो माबाया सुइजारलेण्डआ दा जोङो बिटिसिखौनो ओरैबायदि गोमो गोथां गुफुर माने बिबार बारि बायदि खालामसिगोन रावबो सुइजारलेण्डआव थांनांला बड'लेण्डआव फैब्लानो सुइजारलेण्डखौ नुसिगोन मा जाखो दिनैहाय बिथांमोनहा मोनसे लामा बानायाखिसै कृषकफोरनि थाखाय मोनसे बान्दो बानायनानै होआखिसै जोंनि फरायसाफोरनि थाखाय गोदान मोनसे स्कुल बानायना होआखिसै मोनसे कलेज बानायना होआखिसै जों जि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बानायबोदों बे गंसे इउनिभार्सिटियानो दं
जि CIT जोङो डिम टु बि इउनिभारसिटि बानायबोबाय टेकनिकेल इउनिभारसिटि सारा जोंनि एरियायाव बेनो प्रथम दा बेखौ बिनि बादै बिथांमोनहा गोबां गावसिनि खोथा मथे बानायबावनांगौमोन दिनै बानायाखिसै जोंथ' लुबैयो UPPL आ बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो CIT आरो बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज आरो क'क्राझार मेडिकेल कलेजनि बादैबो आरोबाव गोदान गोदान इउनिभारसिटि बानायथों गावसिनि खोथा मथे गोदान गोदान